दिनै 2026 मायथाइनि 26 मे दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों नारायणपुर बाजाराव आयेन बेरेखा जौनि हेंथायै मोनसे हाबाफारि लादों जेराव श्रीमती फुलेना खाख्लारिनि आखाइनिफ्राय 10 लिटार आयेन बेरेखा जौखौ बोखांनो मोनदों। बाक्सा पुलिस बिफाना आयेन बेरेखा खामानिफोरखौ होबथानो आरो गासैबोनि थाखाय रैखाथि गोनां समाजखौ दानो थाखाय बिबान लादों। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों उत्तराखन्ड आरो गुजरातनि उनाव आसामा भारतनि थामथि रायजो जागोन जाय इउनिफर्म सिभिल क'ड UCC खौ मावफुंगोन। बिथाङा फोरमायथिदों बे थांखिया रायजो सोरखारनि आयेनारि समानथि आरो समाजारि सांग्रांथिनि सायाव बिबान दिन्थिदों। गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायथिदों बेबायदि सांग्रांथिखौ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव मावफुंनो हादों होननानै। AIMIM नि आफादगिरि उसुद्दीन अवैसीआ आसाम बिधान सभायाव दाजाबनाय इउनिफर्म सिभिल क'ड बिलखौ गोख्रों बेरेखा खालामदों आरो बेखौ मुसलमानफोरनि सायाव हिन्दु आयेनखौ उनफारनिफ्राय गालांनाय होनना फोरमायथिदों। बिथाङा दाय जाबसिनदों दि बे आयेना फुंखा सम्पति मोननाय आरो फाथैलाइ सिफायनायनि सायाव हिन्दु नेमखान्थिखौ गालाङो नाथाय ट्राइबेल हारिफोरखौ बेनि अरायथाइनिफ्राय बारग' खालामो होननानै फोरमायथिदों। भारत हादरनि कम्ट्रलार आरो अडिटर जेनेरेल CAG-आ 2024 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइनि अडिट रिपर्टआव आसाम सोरखारनि रांखान्थि नायसंथायाव गिदिर गोरोन्थिखौ दिन्थिदों जेराव रांजों गोरोबथि नङि एबा रिअप्रोप्रिएशन बिथोन गैयालासे 13 केसआव गासै 509 कौटि बाहायनायखौ फोरमायदों जाय संबिधाननि धारा 204 खौ सिफायदों। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा भुटाननि गाहाय मन्थ्रि सेरिं टुबेकनि गुवाहाटी दावबायनायनि थाखाय साबायखर बावदों आरो फोरमायदों बे लोगो हमलायनाया आसाम आरो भुटाननि गेजेरनि सोमोन्दोखौ आरोबाव गोख्रोंसिन खालामगोन होननानै। गुलमार्गआव रौनिया बिफान NDRF, SDRF आरो पुलिस बिफाना 300 दावबायारिफोरनि जिउखौ रैखा खालामनो हादों। जम्मु काश्मीरनि गुलमार्ग गन्डुलायाव समबार सानखालि भारतनि रौनिया हान्जानि मेजर जेनेरेल मनज जशि बिथाङा फोरमायथिदों टेकनिकेल फेलें जानायनि जाउनाव 300निबो बांसिन दावबायारिफोरा थाबथानाय सुबुंफोरखौ जिउ रैखा खालामनो हादों होननानै। मेजर जेनेरेल जशिआ फोरमायबावदों गोब्राब बोथोर आरो भुमखौराङारि थासारिनि अनगायैबो रैखाथि आरो रैखाथि होनाय हाबाफारिफोरा सोलिगासिनो दङ होननानै। बे समावनो गुलमार्ग गन्डुलायाव टेकनिकेल फेलें जानायनि जाउनाव दावबायारिफोरा गोब्राब बोथोरनि थासारियाव थाबथानानै थानायनि जाउनाव भारतनि आर्मिया हादोरसानि डिजास्टार रिस्पन्स फर्सजों लोगो नांनानै जयै रैखाथि हाबाफारिखौ जागायदों होनना मेजर जेनेरेल जशिआ फोरमायदों। दुलाराय आसाम ट्राइबेल संघ BTC क'अर्डिनेशन कमिटिआ बिटिआरआव थानाय ट्राइबेल बेल्ट ब्लक आरो हाग्रा हानिफ्राय दखल खालामग्राफोरखौ थाबैनो होखारनो खावलायदों। दिनै जों बिटिआर क'अर्डिनेशन कमिटिनिफ्राय हाग्रामा सारखौ लोगो हमनो फैदोंमोन आरो दिनै जों मोनसे मेम'रेन्डाम साबमिट खालामबाय आरो दिनै लोगो हमनायनि जाहोना जाबाय मा जों मोननै माबा पइन्ट्स लाबोदों आरो बे पइन्ट्सआ जाबोबाय मोनसेया जाबाय एनक्रचार आरो मोनसेया जाबाय फरेस्टआव बेदखल खालामनाय। बे मोननै बाथ्राखौ लाना जोङो दाबि दावा खालामदो। जों मिथिगौ BTC सुक्ति जानायनि उनाव जेरैबायदि जों सानदोंमोन जे BTCआव जोङो ट्राइबेल माहारिफोरा सुख सान्थि संसार जानो हागोन खिन्थु जों नुबाय जे BTC सुक्तिनि उनावबो बेयाव लैहोर गुबुन हारिफोरा हाबफैगासिनो दङ आरो बेनिफ्राय फरेस्टफोरावबो लैहोर बिसोरो हाबफैगासिनो दङ आरो जोंनि हा हुफोरखौ दखल खालामगासिनो दङ। थांनाय 2012 सनाव प्रद्युत कुमार बरा होनना बुंनाय सासेया PIL खालामदोंमोन आरो बे PIL खालामनायनि लेखायै BTCनि ओनसोलाव गासै जि 1900 बेलेन्ड ब्लक दङ बेयाव 4 लाखनिख्रुइबो बारा हायाव बेदखल खालामनानै गुबुन हारिफोरा दङ आरो बेखौ सरकारा कर्टआ बुंदोंमोन जे बेखौ थाबैनो बहिष्कार खालामनांगौ आरो बेनिफ्राय जाय अफिसारा बेखौ बहिष्कार खालामा बे दरमानिफ्राय फाइन हिसाबै कर्तन खालामनाय जागोन। खिन्थु जों नुबाय दिनै 12 सननिफ्राय दिनैसिमहालागै होखारनायनि खुनु जेबो माबा लायाखै
जायनि जाहोनाव मा जादों गुबुन हारिफोरा बा माने गुबुन रायजोनिफ्राय फैनाय लैहोर लैहोर मानसिफोरा बिटिसिआव हा दखल खालामगासिनो दोङो आरो जोंनि ट्राइबेल माहारिखौ गाग्लोबनायनि मोनसे आबहावा खालामदों दा जों नुयो जे बिटिसिआव जायफोर बर' दोङो बर'फोरा जुदि बहाबा हा दखल खालामोबा बेखौसो होखारनाय जायो खिन्थु गुबुनखौ जों होखारनाय नुवा बेनि जाहोनाव मा जादों गुबुन हारिफोरा माने बेयाव गोजाननिफ्राय फैनाय बे गुबुन हारिफोरा माने जोंखौनो बर'फोरखौनो होखारनो बुनो बेबायदि सुथा लानाय जों नुनो मोन्दों खिन्थु बेखौ बिटिसि सरकारा माने एक्सन लानांगौ आरो बेफोरखौ होबथानांगौ एनक्रचार जेब्ला जागासिनो दोङो बा फरेस्टाल लेन्डआव आरो माने जेब्ला सरकारि हायाव बेखौ थाबैनो बेबस्था लानांगौ आरो बे बेबस्थाखौ जुदि लानो हायाबा तेতিয়াले बिटिसिआ जोबस्रांगोन जों मिथिगौ जे बिटिसिखौ मोननो थाखाय बर'फोरा बेसेबां दावहा नांनो गोनां जादों बेसेबां जिउ खोमानो गोनां जादों बेनि उनाव